गिबियावनो गासिखौबो गोसो गोसोनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय लोगोसे सावसारि जोंनाव गासिबो जालांबाय गोजोन दिनै गामिनि बोराय बुरैफ्रा आयं आबै गासिबो माने बैसागोनि रंजानायनि जि जामुंथाय बेखौ जानो नागिरदों गासिबो बेखायनो आंखौ लिंहरनायलाय फैबाय दिनै रंजानायनि सान जागोन मानो होनोब्ला गासिबो ज' खेबसेयैनो जामुंखौ जानाय जागोन नालाय बैसागो बोथोराव जेरै रंजायो दिनैनि बैसागो रंजाथायनि आरो बयनिख्रुइबो साबसिन रंजाथायखौ दिनै मोननो हागोनखौ आं मिजिंथिदों बेखायनो लिंहरनायलाय आंबो संबाय दङ सबाय ओंख्रि नोंथांमोना सबायजों अमा सबायजों दाउ बायदि बायदि स' गासिबो नायलांबाय थादों अमा बेदर होबाय जों इयाव सुपारि जानायदो सुपारि बिबाराव सुपारि जानोसै भिडिअआ बेखिनियानोमोन दायो आङो न'आव थांगोन दिनै ओंखामबो जानो हायासै बेदर जानायजोंनो जोबोद गावखौनो बिराद बेदर जानाय रखम मोनना लाबाय आं दिनै बांद्राय जानाय रखम मोनना लादों आरो गावखौ दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन अननानै सापर्ट खालामदो गासैबो एसे
नायनोसै आंबो माबोरै जायो बाट मानि आरो भिउसनि थाखाय नङा दै मेम'राइजनि थाखायसो आं भिडिअखौ बानायनाय जादों स' बेखायनो गासिबो गाज्रि जागोन बेखिनिखौनो बुंबाय गोजोन्थों